हेल' लोगोफोर दा आङो संकस बिलियाव दंफैयो जाय संकस बिलिखौ नुवाखै एसे देखायनानै होनोसै आं लोगोफोर नोंसिनो नायबानो जाबाय माबायदि वेस्ट बेंगलाव संकस ब्रिज बारनानै संकस बिलि रेस्टुरेन्ट सोर नुवाखै नायबानो जाबाय एसे देखायना मेन रड हाइवे सेरावनोखा संकस बिलिया नायबानो जाबाय हटेल संकस बिलि रेस्टुरेन्ट माबायदि बेवहाय एसे जाग्रा जाफैदों आरो ओरैनो थालाबायनो बानानै बेरायथावथाव जाग्रा जाला फैबाय कफि टफि जाग्रा बिराद गोथाव मोनो बेनो आरोना लोगोफोर जाय नुवाखै नायनानै लादो दाबायदि मोनाबिलि समाव बेरायनो बिराद बरिया जिरायनानै थानो मानो बरिया बिराद मोजांखा आराम बरियालै सोरबा फट' लाजानोबा ओरैबो जिरायनो हाबाय टाइम पास आरामनो ह फैफेराखैबा फैनो हागोन जानायफ्रा देहा सोलेरासो मोनबाय जालामोन लागायदो दे गाइसमोन आक्रमन आयौ जाखाव